खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 29 जुलाइ मंगलबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं रबिन बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथाङा न'खरनि मोजां खामानि मावनांगौ दंब्ला मावनानै लानो हागोन। गोथार सान। वृष राशि, माबाफोर गोरोन्थि हाबा मावफ्लांना गोसोआव गिनाय मोननो हागौ। सांग्राङै थानाया गाहाम। मिथुन राशि, नोंथांनि मेगना हरखाबै मानिबा थाखाय गाज्रि जानो हागौ। मेगननि फारसे जोथोन लानाया गाहाम। कर्कट राशि, नोंथाङा मोजां हाबा मावनायनि थाखाय सोरनिफ्रायबा थुलुंगा मोननो हागौ। मोजां सान। सिंह राशि, साना हवा रां बाहायोब्ला नोंथांनि राङा खहा जानो हागौ। खहा गोनां सान। कन्या राशि, गोबावनिफ्राय गोदोनानै थानाय खामानिखौ मावफुंनो हाना गोसोखौ सान्थि मोनगोन। मोजां सान। तुला राशि, नोंथांनि गोरोन्थिनि थाखायनो नोंथांनि धोना खहा जानो हागौ। गाज्रि सान। वृश्चिक राशि, नोंथाङा न'खरनि सोद्रोमाफोरजों रंजा बाजायै थानो हागोन। खुसिनि सान। धनु राशि, नोंथाङा गावनि खस्थ' खालामनानै मोननाय रांजों धोन गोसारहोनो हागोन। मोजां सान। मकर राशि, नोंथांनि मोजांखौ नुना मेगन सानायजों नोंथांनि सुथुरा बांनो हागौ। जेंना गोनां सान। कुम्भ राशि, नोंथांनि देहाया गाज्रि जानानै फाहामथाय लानायाव नोंथांनि धोना खहा जानो हागौ। दुखुनि सान। आरो मीन राशि, नोंथाङा मोजां खामानिनि थाखाय सोरजोंबा जगाजग लानो हागोन। मोजां सान। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।